खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। कर'ना जिउसानि थासारिया फिन हादरजों लोगोसे रायजो नाङैनो साग्लोबनायनि उनाव क'क्राझार जिल्लायावबो बांबोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बे समावनो बिटिसिनि गाहाय सदर क'क्राझार नोगोराव थानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमोद बर'जों लोगोसे एमसिएलए विल्सन हासदाया कर'ना भेक्सिनखौ थुजादों। खौरां बिजोंनि गेजेरजों बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमोद बर'आ खावलायो दि गासै बिटिआर ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा जेब्लाबो सांग्रांथियै थानांगौ। कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय जेब्लाबो सांग्रांथि थानो खावलायदों आरो साफ्रोम सुबुङानो सोरखारा होनाय आयेन आब्रुथिखौ मानिनानै सोलिनांगौ। लोगोसे जेब्लाबो मास्क गाननांगौ, हेन्ड सेनिटाइजार बाहायनांगौ आरो कर'ना भाइरासनि भेक्सिनफोरखौ लानांगौ होननानै बुंबावो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि फैगौ 2 मे अक्ट'आव आसाम बिधानसभा बियाबनि भट साननाया जागोन। लोगोसे आसामाव मोनसे मोजां सोरखारा फैगोन आरो महाजोननि दैदेनगिरिफोरनि रावफोरा जेब्लाबो सोलाय-सोल' होननानै बिथाङा बुंथिबावो। हादरजों लोगोसे रायजो नाङैनो कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारि समावनो महाजोननि दैदेनगिरिफोरा हर्स ट्रेडिंनि मुङाव गुबुन गुबुन ओनसोलफोराव दावबायनानै फैफिनोब्ला कर'नासो लाबोगोन होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिबावो। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाय साना गेजेराव बारा दिन गैलिया। बे समावनो क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि इभिएम दोनथुमसालियाव आसामनि एडिजिपि एल.आर. बिश्नय आरो क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि रिटार्निं बिबानगिरि भास्कर फुकनजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि पुलिस बिबानगिरि राकेश रशनआ हरखाबै दावबायनानै सुलाद लाफैदों। क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टाराव लाखिनाय क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि इभिएम स्ट्रं रुमखौ नायगिदिंफैनाय समाव एडिजिपि एल.आर. बिश्नयआ बुङो दि आयेन आब्रुथिखौ नोजोर होनानै गासैखौबो गोख्रों महर होगासिनो दङ होननानै। लोगोसे बिटिसिनि सिङाव थानाय चिरां, काजलगाव, बाक्सा, तामुलपुर आरो अदालगुरियाव पुलिस बिफाना इभिएम स्ट्रं रुमखौ गोख्रोङै महर होगासिनो दं होननानैबो बुंथियो। दानिया फैबावदो गसाइगाव महकुमानि आसाम बंग सिमनानि श्रीरामपुराव 3 नं राजा लामायाव थांनाय मंगलबारखालि फुङाव पुलिसनि नायबिजिरनायाव गोबां बिबांनि बांजों लोगोसे गंसे ट्राकजों 2 सुबुंखौ हमनो हादों। पुलिसआ मोनथिहोनाय बायदिब्ला ट्राकनिफ्राय 109 पेकेट बां बोखांनो हादों। बांनि लिरथाया खमैबो 11 कुइन्टेल जागोन आरो बिनि बाजारनि बेसेना 10 लाखसो जागोन होननानै फोरमायदों। दानिया फैबावदो मिरु सोलोंथाइ मन्त्रि रमेश पक्रियाल निशांकआ टुइटारनि गेजेरजों इउजिसि नेट आनजादखौ फावसायनाय जाबाय होननानै फोरमायदों। 2 मेनिफ्राय 17 मेसिम जानो गोनां बे आनजादखौ कर'ना भाइरासनि गोसारनायखौ नोजोर होनानै फावसायनाय जादों होननानै फोरमायदों। आनजाद खुंफुंनायनि गोदान खालारखौ इयुनाव एबा आनजादनि 15 साननि सिगाङाव फोसावनाय जागोन होननानैबो फोरमायदों। गुबुन फारसे सेबा बर्डजों खुंजानो गोनां थाखो 10 आरो थाखो 12 नि आनजादखौ सिगाङाव फोसावना होनाय खालारावनो कभिड-19 नि नेमखौ फालिनानै खुंफुंनाय जागोन होननानै सोरखारा थिरांथा लादों। आरोबाव फैबावदो थांनाय 9 एप्रिल दानाव अदालगुरि जिल्लानि अनजालि बसुमतारी बिथांखौ खास्रि-बिस्रि जिउ फोजोबनानै बुथारलांनाय दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो अदालगुरि जिल्लायाव धरना लानाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लाना 70 नं मासबाद समस्ति इउपिपिएलनि बिजाथि रतेन्द्र दैमारी बिथाङा अनजालि बसुमतारीनि केसखौ दरंनिफ्राय अदालगुरि जिल्लायाव लाबोनो खावलायदों। आरोबाव फैबावदो कर'ना गोसारनायखौ होबथानो थाखाय गोदान नेमखान्थि फोसावना होदों। गोदान नेमखान्थि फोसावना होनाय बायदियैनो मैया थांनाय 20 एप्रिल खालि बेलासिनि 6 रिंगानि उनाव गासैबो रोखोमनि बाजार, शपिं मल, दखान आरिफोरखौ बन्द खालामनो गोनां जादों आरो फैगौ 30 एप्रिलसिम गासैबो दखान, बाजार, शपिं मल आरिफोरा बेलासिनि 6 रिंगानिफ्राय बन्द थानो नांगोन। बेजों लोगोसे दखानफोराव बायगिरिफोरा 6 फुट गोजानाव थानायखौ मानिना सोलिनो नांगोन। दखाननि सिङाव मोनसे समाव खालि 7 सुबुङाल' हाबनो हानायजों लोगोसे दखाननि मालिकआ खनले दखानखौ सेनिटाइज खालामनो नांगोन आरो हेन्ड वाश खालामबाय थानांगोन होननानै मिन्थिहोदों। दानिया फैबावदो
बिटिआर ओनसोलाव जिएसपि दोलोआ गोमालांनो हासिगौ नामा? बेनि इंगित होदों कक्राझार लकसभानि एमपि नबा कुमार सरनिया बिथाङा। बाक्सा जिल्लानि कुमारिकाटायाव खुंफुंनाय सरनिया कसारी हारिनि औवानि मोदाय फोरबो खुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बुङो दि जिएसपि दोलोआ बिटिआर ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थांखिजों दाफुंजादोंमोन। दा बिटिआर ओनसोलाव इउपिपिएल आरो बिजेपि दोलोआनो गोख्रोंसिन। जिएसपि दोलोआ प्रमद बर'जों लोगोसेनो सरकार दाफुंनायाव लोगोसेनो दंफायो। फैबाय थानाय समाव जिएसपि दोलोनि गोनांथि दंना गैया बेखौ समाजो फोरमायसिगोन होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि बिटिआरआव 5 बोसोरनि थाखाय प्रमद बर' दैदेननाय सोरखार दाफुंनाय जाबाय। बिसायख'थिनि समाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ रायजो राजानो जौगानायनि खामानि मावनो खोथा होनाय बायदियै जथायै दाफुंजानाय सोरखारा फारि फारि मावफुंलांनो नांगौ होननानै बिथाङा खावलायदों। लोगोसे रायजो राजानि जेंनाफोरखौ मावफुंजोबनो हायोब्ला बिटिआरआव जिएसपि दोलोनि गोनांथि थानाय नङा। नाथाय मावफुंनो हायाब्ला आलादायै राजखान्थि हान्जानि गोनांथि दं होननानै बिथाङा बुंथिबावो। बे रोखोमैनो थांनाय विधानसभा बिसायख'थियावबो जिएसपि दोलोआ मोनसेबो बियाबाव बिजाथि फसङाखै। नाथाय उदां बिजाथि महरैल' 62 नं बरमा बियाबनिफ्राय बिथाङा गावखौ गसंदों होननानै बुंथियो। लोगोसेनो फैबाय थानाय 2 मे खालाराव बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावनायनि उनाव देरहासार जायोब्ला आसाम एसेम्ब्लियाव सरनिया कसारी हारिनि जेंना जेंसिफोरखौ फोजोबनो थांखि लागोन होननानै बिथाङा बुंथियो। आरोबाव फैबावदो कभिड-19 नि गोसारनायखौ नोजोर खालामनानै रायजो सोरखारा थांनाय मंगलबार खालिनिफ्राय फैगौ 30 एप्रिलसिम फोसावना होदों माखासे नेमखान्थि। बिनि उनावनो जनता भवनाव आसाम पुलिसनि डिजि भास्कर ज्योति महन्त, चिफ सेक्रेटारि बिष्णु बरुवाया मोनसे खौरांगिरि मेल खुंफुङो। बे खौरां मेलनि गेजेरजों भास्कर ज्योति महन्त बिथाङा नेमखान्थिजों लोगोसे बुङो दि पुलिसआ बे खेबाव लावथि दैखांनाय नङा। नाथाय पुलिसखौ गाग्लोबनो नाजायोब्ला पुलिसआ नायनानै थानाय नङा आरो आयेन सिफायोब्ला जेलाव थांनांगोन होननानै फोरमायथियो। दानिया फैबावदो गोदानै थिसनजानाय चिफ इलेक्शन कमिशनार सुशील चन्द्र आरो इलेक्शन कमिशनार राजीव कुमार बिथां सानैनि देहायावबो कर'ना जिउसाजों गाग्लोबजादों होनना खौरां मोननाय जादों। गुबुन फारसेथिं कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीनि देहायावबो कर'ना पजिटिभ मोनदों होननानै बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायदों। कर'ना भाइरासआ हादराव गोख्रोङैनो साग्लोबनायनि जाउनाव हादरनि गुबुन गुबुन रायजोआव लकडाउन फोसावनोबो गोनां जाबाय। आसामावबो जुदि बांद्राय जायोब्ला लकडाउन फोसावनाय जागोन होननानै आसामनि बारग' गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा फोरमायथिना होदों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।